Hello everyone, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि YouTube channel बयखौबो खनसे बरायग्रोनाय जाबाय। नोंथांमोन दायो आंनियाव दङ गंनै मबाइलनि बाख्ला माने मबाइल दं आरोना बेयाव। नैबे जिथुनाखि नोंथांमोना जि भिडिअ नुगासिनो दङ बियो आंनि Samsung A50s जों शुट खालामगासिनो दङ। आं दायो मोनसे आपग्रेड खालामबाय आरोना गंसे मबाइल बायबावबाय आङो। बे मबाइलानो जाहैबाय Samsung A72। बे Samsung A72 खौ बिनि थाखायनो लादों आङो माने एसे भिडिअ मा होनगोन बेखौ भिडिअ एडिट खालामनायाव थाब एक्सपर्ट जायो आरो केमेराफ्राबो मोजां नुयो नालाय Samsungनिया, बेखायनो आं Samsung ब्रेन्डखौ मोजां मोनो आरोना। बिनि दामा बेसेबां, बेयाव मा मोननाय जायो बेखौ आं खिथागासिनो दं नोंथांमोननो आं मानि थाखाय लादों। नैबे फनाबो मोजाङानो, बेबो Samsung A50 मोन आरोना, A50s मोन बियो। बेयाव मोननाय जायो फ्रन्ट केमेरा, दा जिनाखि रेकर्ड जागासिनो दं बेयाव माने फ्रन्ट केमेरायाव 32 मेगापिक्सेल मोननाय जायो, ओमफ्राय उनावहाय रियेल केमेराया 48 मेगापिक्सेल, बेनिफ्राय माइक्र दङ 5 मेगापिक्सेलनि, ओमफ्राय डेप्थ सेन्सार माने नोंथांमोना माने अनेक रोखोमाव खेबनो हायो आरोना, बिदिनो वाइड एंगल माबा बियो 8 मेगापिक्सेल होनाय दङ, सुपार एमोलेड प्लास बिनि डिसप्लेया। ओमफ्राय माने दैयाव सोमजाया आरोना, बे दा जिनाखि भिडिअ बानायबाय थादोंना आङो, बे मबाइला Samsung A50s दैयाव सोमजाया। बे दैयाव सोमजायैनि थाखाय आङो दायो गंसे मबाइल बायदों। नोंथांमोना नैबे भिडिअखौ नाय, माने दैयाव सोमजायो आरोना। A72 माने दैयाव सोमबाबो जेबो जाया, बिनि थाखायनो आं बे मबाइलखौ बायनाय जादों आरोना नोंथांमोन। मालाबा आङो अबेबा दंग'फोरावबो बबेबा बिलोफोरावबो दैयाव दुगैबाजे आं मबाइलखौ सोमनो गोनां जागोन ना। नोंथांमोनाथ' GoPro केमेराखौ मिथियो। GoProआ माने दैयाव सोमबाबो जेबो जाया, वाटारप्रुफ आरोना बे केमेराया, नैबे मबाइला आरोना। बे नङा, नैबे भिडिअ बानायबाय थानाय नङा, नैबे आरोना, नैबे वाटारप्रुफ A72 नायनो हागोन नोंथांमोना, A72। ओमफ्राय आङो बेखौ 8GB रेमनि लादों, 8GB 256खौ नागिरबाय थादोंमोन आं, 256खौ मोनासै आङो, 128खौ लाबोबाय। अनलाइनावबो एभेलेबेल गैया, ओमफ्राय अफलाइनावसो लादों आं बेखौ। बिनि दामा ओरैनो नैबेहाय बक्सआव दङ 41,999, खिन्थु आं बेखौ नैबे आंना सिगाङाव Samsung मबाइल दंखायोमोन नालाय, बेजों माने डिसकाउन्ट मोनबाय आरोना। बे माने अफार थायो, Samsung मबाइलखौ देखायनांगौ, माने एक्सचेन्ज बायदि आरोना, बे मोनसे एक्सचेन्जआनो होनना बुंदो। बेयाव अफार मोननायखाय आङो बेखौ माने 32,000आव लाना फैबाय आरोना, 8GB 128GB। ओमफ्राय मा मोनो नायनोसै, बेखौ आङो सिगाङावनो खुलिखांखानाया। ओमफ्राय बेयावथ' बिल बक्स दङ, नैबेफोरनो बिला बेसेबां लामारनाय नायनो हागोन नोंथांमोना। बेयाव दं आरोना, बिलाथ' नै उल्थां फाल्थांसो नुबाय, 32,000 लादों आरोना। ओमफ्राय बेनो आरोना, ओमफ्राय माने आइफननि बायदिसो होबाय, टाइप सि, नै माबायाबो खर'आबो, चार्जार खर'आ 15 वाटनि आरोना। 1 घन्टा 1.5 घन्टासो लागोन आरोना फुल चार्ज जानायाव। ओमफ्राय नायनोसै आरो मा मोनबावदों। ओमफ्राय माने दानिया मिथिबायना नोंथांमोन, हेडफन मोना, बिराद प्रब्लेम खालामना होबाय। मबाइलफोरा आइफननि बायदि बानायजोब्बाय। आइफननिया जे हेडफनखौ एक्सट्रा, चार्जार खर'खौबो एक्सट्रा बायनांगौ, खालि केबोलाल' फैफायो, नैबेबायदि केबोलाल' फैफायो आरोना। Samsungनिया आं दा बायनाया बेयाव माने नैबेथिं खर'आ गिदिर नङा, मोननैथिंबो एखे, उनथिंबो सिगांथिंबो टाइप सि आरोना। फाग्ला बिदिनो जायोलै। ओमफ्राय मेन बुस्थुआ बेयावथ' माबा दङ, बेफोरखौ जों बांद्राय फरायनांगौ गोनांथि गैया, जों मबाइल इउज खालामबाय थाखायो नालाय। माने मबाइलखौ माबायदि इउज खालामनांगौ, मा खालामोब्ला सफ्टवेरफ्रा मारै माने प्रब्लेम होनाय नङा, हें जानाय नङा, बेफोरबायदिनो अनेक खोथा माने लिरनाय दं आरो, बेफोरखौ बाद हो, जों नाङा बिदिखौ। ओमफ्राय Samsung मबाइला बेनो आरोना। ओमफ्राय नायनो हागोन नोंथांमोना लुक्सखौ, उनथिंजाय केमेरा मोनब्रै दङ, ओमफ्राय नैबे लाइट आरोना बियो। बे मबाइला बिराद मोजां, माने दैयाव सोमबाबो जेबो जाया, बिनि थाखायनो आं बे मबाइलखौ लानाय जाबाय। Samsung, नै आङो दायो अन खालामदों, मिथिबाय। बेयाव स्नेपड्रागन होनाय दं आरोना, माने Samsungनिया एक्ज'नि मोनसे गावनि मोनसे प्रसेसर थायोमोन, खिन्थु बेवहाय माने स्नेपड्रागन बाहायदों बिसोरो, क्वालकमनि माने 710G प्रसेसरखौ बाहायदों आरोना। आंनोथ' माने पाबजि गेलेग्रा नङा नालाय आंथ' इसेबां गिदिर प्रसेसर नाङा। लायोब्लाथ' नोंथांमोना 888 माने मा होनगोन बेखौ 888 प्रसेसर लानो हायो, गोबां मोजां बियो दायो, माने टपाव दङ दायो, माने मा होनगोन बेखौ क्वालकमनि स्नेपड्रागन, जिनाखि Poco X3 Pro माबा अनेक रोखोमनि लानो हायो नोंथांमोना, गेमनि थाखायबा आरोना। आंनाथ' केमेराल'सो मोजां जानांगौ, माने भिडिअ बानायनो थाखायसो लादों नालाय आं बे मबाइलखौ Samsungखौ। ओमफ्राय बेनो आरोना नोंथांमोन, आंनि मेन कारना माने बे मबाइला दैयाव सोमजायो आरोना।
ओमफ्राय बिराद मोजां नुयो बे मबाइला केमेराया दैयाव सोमजायो र' आं देखायगासिनो बेनि पारफरमेन्सआ माबायदि नोंथांमोना एसे नायग्रोनानै लादो थ' नोंथांमोन नै बेनो आरोना सेमसां A72s नि नै क्लियारिटिया नायनो हागोन नोंथांमोना आं दायो वाइड एंगेलाव खेबदों ओरै नै खारनानै बानाय जायो आरोना स्टेबिलाइजफोरखौ नायदो बोरै जायो ओमफ्राय नैबे जाहैबाय 1x आव दंहैयो 1x आव ओमफ्राय नै 3x बो दङ 30x जुमसिम जायो आरोना हाजोफोरखौ नायनो हागोन नै खाथियाव नुबायना एसे नै खाथियाव नुदों दा बेनो आरोना भिडिअनि क्वालिटिया ओमफ्राय मोननैसो फटकनि क्वालिटि देखायनोसै